Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आव साख्रि होगोन आरो होनो गोनां दङ। बेनो जाबाय आसाम पुलिस, PNRD, PWD, Education, Irrigation, Health Department आरो लोगोसे नोंथांमोननि गोबां फैनो गोनां डिपार्टमेन्ट्स दङ। गासै नोंथांमोना 1 लाख साख्रि मोनगोन आसाम स्टेटआव आरो बेयाव बुंदों रिभिउ खालामगासिनो दङ आरो बे रिभिउ खालामनायखौ सोर आपडेट होदों जों बेखौ नायगोन। आरो लोगोसे जोंहा 2000 भेकेन्सिसनि रिजाल्टआ 22 सेप्टेम्बराव आरो 10,000 आपकामिं फैगासिनो दङ। बेनो जाबाय एपिडिसिएल बेनिफ्राय फरेस्टआव। दा गोबाव खालामा नोंथाङा चेनेलाव दिनै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट मोनबाय थानोब्ला। दा गोबाव खालामा जों थांग्रोनि आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव। नोंथांमोना आसाम पुलिसनि रिजाल्टखौ मोनथारसिगोन दिनै। बेनो जाबाय कमान्डो नङाब्ला एबिउबि। नाथाय सिम सारा बुंनाय बादिब्ला आसाम पुलिस कमान्डोखौहाय 15 सेप्टेम्बराव होगोन होनना बुंदों। जास्ट नोंथांमोना नेथ'दो नैबे निउ रिजाल्टआव फैनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन। जायफ्रा फंबाय बिनानावमोनाहाय रिजाल्ट नेगासिनो दङ बे निउ रिजाल्टआव फैनानै नोंथांमोना कमान्डो रिजाल्टखौ फाइनाल लिस्टखौहाय नोंथांमोनाहाय मोननाय जासिगोन फाइनाल मेरिट लिस्टखौहाय। दा बेखायनो नेथ'दो दासिमबो लिंकआ एक्टिभ जायाखै आरो जेब्ला रिजाल्ट फैगोन नोंथांमोननो फिन खनसेबाव आपडेटखौ होगोन। दा नोंथांमोना गोसोआव फोथायना लादो रिजाल्टआ फैथारसिगोन दा बावैनो आरो सिएम सारा बुंनाय बादिब्ला। नाथाय मोनफा मोननै जाहोननि थाखाय एसे लेटबो जायो माबाफोर टेकनिकेल इसु जायोब्ला दा बेखौ नोंथांमोना नेनांगोन। जायखिजाया रिजाल्टआ जेब्ला होनबाय सिएमआ अब्ला फैखायो। नोंथांमोना जास्ट नेथ'दो आरो गासैनिसिमबो अल द बेस्ट थाबाय। देन बेनिफ्राय जोंहा रिभिउ खालामखो मायाव जों बेखौ नायगोन आपडेटखौ सोर होदों जों बेखौ नायगोन। दा बेखायनो दानिया आपडेटखौ नायनोसै सोर होदों। देन सिएम सारनि टुइटार एकाउन्टआव फैबानो जाबाय नोंथांमोना जायफ्रा टुइट नोंथांमोना नायो। देन बेयाव ओरैबायदि रिभिउ खालामबाय गोबां डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ लानानै बेयाव नै रिभिउ खालामदों। गोबां बेयाव दङ स्टाफनि माखासे अफिसार्सफोर दङ एक्सपार्टफोर दङ बेखौ लानानै बुंखादों नालाय आसाम स्टेटआव नैबे प्रभाइड खालामगोननो 1 लाख जब्स। दा लोगोफोर प्रमिस खालामखादों नालाय गभर्नमेन्टआ 1 लाख साख्रि होननानै आसाम स्टेटआव आरो बेयाव मोनसे रिभिउ मिटिं जागासिनो दङ भेकेन्सिसनि बागै जे मोनसे डिपार्टमेन्टआव बेसेबां भेकेन्सिया दङमोन आरो बेखौ माबोरै फिलआप खालामगोन दा बावैनो। दा फार्स्टआवनो दङ नोंथांमोननि पजिटिभ आपडेटआ आसाम पुलिसनि केन्डिडेटनि थाखाय। आसाम पुलिसनि केन्डिडेटनि थाखाय पजिटिभ आपडेटआ बेनो आसाम पुलिसाव नोंथांमोननि रिजाल्टआ फैथारसिगोन। बेयाव मेनसन खालामखाबाय आसाम पुलिस होननानै। नोंथांमोना भेकेन्सि जि ओंखारदोंमोन मिथिखादोंमोन ना 10,000नि खाथियाव दङ। नोंथांमोननि भेकेन्सिया फिलआप जाजोबसिगोन आरो साख्रि मोनथारसिगोन दा बावैनो। बेनिफ्राय इडुकेसन इडुकेसनावबो जागोन बेनिफ्राय PNRD आवबो जागोन एन्ड हेल्थआवबो एग्जाम जानो गोनां दङ। बेजों लोगोसे सिगांनि हेल्थआव एग्जाम जाखांनाय दासिमबो एपइन्टमेन्ट लेटार होआखै बेखौबो 2000 भेकेन्सियाव बेयाव इनक्लुड खालामनो हागौ बा थाफानो हागौ। देन बेनिफ्राय PWD बेनिफ्राय इरिगेसन बेनिफ्राय गोबां डिपार्टमेन्ट्स दङ। दा बेफोर डिपार्टमेन्ट्सआव बयबो साख्रि मोनगोन जानो हागौ डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव बियो हाबना दंखायो। बेनिफ्राय नैबे PNRD बेनिफ्राय इरिगेसनावहाय बेवहाय एग्जामबो जादोंमोन नाथाय बेखौ केन्सेल खालामनानै दायो गोदान नोंथांमोनाहाय एग्जाम होनो मोनबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आन्डारावहाय आरो बेयाव हाबसनगोन नोंथांमोना। देन बेनिफ्राय नोंथांमोना इडुकेसनावबो साख्रि जागोन जायफ्रा दाखालि एग्जाम लिरबाय आरो भेकेन्सिखौ दा बावैनो फिलआप खालामजोबसिगोन। दा बेखौ नायोब्ला नोंथांमोननि रिजाल्टआ अक्ट'बराव फैनाय चान्सआ दंखायो। बेनो जाबाय SLRC दाखालि नोंथांमोना एग्जाम लिरनाया। दा जोबोर मोजां पजिटिभ आपडेटआ बेनो आसाम पुलिसनि थाखाय नोंथांमोननि रिजाल्टआ दिनै फैनायनि चान्सआ दङ आरो बुंखादों 2000 भेकेन्सियाव 2000 भेकेन्सि 22 सेप्टेम्बराव साख्रि होगोन नालाय अब्ला जायफ्रा सिगाङाव पास जाना दंखायो नोंथांमोनाबो हाबफाजोबगोन एसआइआनो जा बा एबिउबिआनो जा बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआनो जा। देन बेनिफ्राय गासैबो फिलआप खालामजोबसिगोन भेकेन्सिखौहाय जेसेबां हागौ एसेबांनो थाब खालामगोन होनना बुंदों। बेखायनो बयबो रेडि जादो आरो आपकामिं नोंथांमोननि रिक्रुटमेन्ट फैगोन बेनो जाबाय फरेस्टआव आरो लोगोसे एपिडिसिएलआव फैगोन गासै 10,000। नोंथांमोना 10 पासनिफ्राय 8 पासनिफ्रायनो आप टु डिग्री पाससिम अनलाइन एप्लाइखौ खालामनो हाथारसिगोन। दा बेनोसोमोन दिनैनि नोंथांमोननो लेटेस्ट इनफरमेसन आपडेट बेयाव सिएम सारा टुइट होनायखौ लाना फैबाय जाहाथे नोंथांमोना एडभान्स मिथियो।